एदावनायनि सिख्ला एदावनायनि सेसलै बेखौ एदावनायनि इखे एदावना लानायनि अबस्थाया इदि जाबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय जासिहरग्रोनाय जाबाय गोबाव सम जाबायमोन आङो जेबो भिडिअ लाबोनाय जायाखैमोन नाथाय दिनै मोनसे बिसेस कारनाव आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आंनि गोदानै दोंसे मिउजिक भिडिअनि शुटिं दङ दिनैनिफ्राय जागायगोन बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव एसे फोरमायनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जोंहा मेथाइया एसे कमेडि टाइपनि जागोन नोंथांमोना एसे रंजानो मोसानो हानाय बायदियै आङो बानायनो नाजादों मेथाइखौ बेवहायनो जोंहा मेथाइआव फाव खालामगोन फावखुंगुर जोंनि बयनिबो सिनायजानाय बा मुंदांखा जायखौ जों बर'नि सुनील शेट्टी होननानै मिन्थियो आदा राजिब बिथाङा फाव खालामदों लोगोसेयैनो फावखुंग्रि महरै दङ जोंहा दैमु बर' नोंथांमोना हयथ' सिनायखागौ जोंहा करिय'ग्राफ खालामगोन बिग्राय बसुमतारी बिथाङा नै दायो थांगासिनो लकेसना दिनै आउटडोराव जागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजियामाटी होननाय दाबसे जायगानि मैगंबारि अब्ला गोबां नेचारेल भिउ दङ बे जायगायावहाय ओंखायनो बे जायगाखौ एसे चुज खालामनाय जादों स' नोंथांमोना दायो आङो लकेसनाव सहैयोब्ला नायलांनो हागोन ओइ जेबो नङा yang isi pelonggar tadi nih. Ada mendeng. Nih bisa. Bangdra मैगंफोर गाफ्लेना दे नोंसोरो. Karena lah kenang mau गाफ्लेनायनि जोंना हिरुआ आदा राजिब. Polis gol खानै दाबो जाबाय दे हेन्डसाम जाना दङ आं खाथियाव थानो लाजिलायदों माने ओरैबायदि मा राज दं आदा बेबायदि थानायनि माने स्पेसियेल माबाफोर राज दं नामा जेबो गैया जा हेन्डसामखा दासिमबो माने जों उन्दैनिफ्रायनो नुबोखानाय दासिमबो माने ओरैबायदि हिर' जानानै दङ आदाया नायलांबाय थादो दायो एसे एसे दिन्थिलांगोन फाटाफाटि खेबगोनथ' दिनै फाटाफाटि खेबगोनथ' राहायबाय ओमफ्राय काबादि दङ एक्टरजों पुरा फट'शुट सोलिगासिनो फट' सेसन जाय फट'ग्राफारा गोदान दावना नांगौबा लिंहरनो हागोन मैगं बारिखौबो पारमिसन लालाय लायाखै जोङो बेबायदिनो
सुटखौ लाग्रोनो नागिरदों उनाव फैब्ला रायज्लायसिगोन मालिकजों नै बानलुफोरा बानलु बारि ओमफ्राय बैथिं बैसां दङ बांद्राय गारनाङा दे बानलुखौ दसे खानांगोन नै रायजोफोर नायना ला पुरा आसलिखा मोसौनि खर' अरिजिनेल ब्रा पुरा पियर अरिजिनेल अर्गेनिक नङा अरिजिनेल बानलु बारिनिया जोब्बाय सुरा ओइ फान्थाव बारियाव थांगासिनो जागोन मालिकजों नुबा जादे दालाय दं नंबा बिग्रा दे नों थाबाय मा थाबाय नों थाबाय दा ना ओरै थाबाय दे फबाय Ada yang malah kene. Ada pendes asupai. Ada dong mau. Beto isi lo sabodar tingku megonau. आं दायो साहा लाइन थांगासिनो दङ जिहेतु जोंहा प्रडाक्सन मेनेजार गैया नालाय आंनो प्रडाक्सन मेनेजार जानो गोनां जादों माखासे ओंखाम जानाबो फैयाखै नालाय ओंखायनो जा हायो एसे बिथांमोननो जाहोनोसै नङाब्ला शुटिंआव एनार्जि गैद्राया जायो नङा होमबा स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादों आङो लोगो देखायनो सानबायलै भिडिअ आदाया मानो इदि खालामजाखो जेनेबा ini Rohiswa सिख्ला एदावनायनि सेसलै बिखौ एदावना लानायनि अबस्थाया इदि जाबाय नै बेसरा बेवबो नागारा लाथारगोनानो बरिया नै दायो जोङो गुबुन मोनसे लकेसनाव फैबाय गासिबो ब्लगार जोब बिसोरो गोदान ब्लगार लकेसना मोजां लामानि लकेसन आरो बिदिसो रागाफोरा मानसिनि अननाया मानो बारा जायो बै जानायखौ बारा जायोना बेखायनो अननाया बारा जायो इसिबां जागोन इसिबां अननाया बारा जागोन मा जाबा अननायफोरा बारा जायो जानायाथ' गावसोर मा जायो गावसोर मिथिगौ बेखौथ' आंथ' नायनो थांला गोदान भिडिअग्राफार हाला बियो
नैथि गेन्द्रा गिन्द्रिनि फिसाय गेन्द्रा गेन्द्रिया ओरै देखाय मारै थाबायगोन दे देखायलाय मोजां देखाय दे देलाय दे पुष्पानि बायदि थाबायदो दे हासुनाय नुयो आरो दे पुष्पानि गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जालांगासिनो दहायनिफ्राय गाज्रिसिनसो जालांगासिनो ओरैबायदि मा जागोन बेसेरा आयु मोनमारगोन ना दा मोनथारसिगोन ना मोनाङा मारैगोन उफाय गैलालै उफाय गैला मारै मोनदों नाय दे फिटिं बावलाय Semuanya bagaimana anda? Saya ini sih bagaimana? Cari kamu masalah. Baru baca baik. Sikla ke situ bawa nara. Sikla ke situ bawa nara. Nangla na. Untuk siapa kena keren? Malah bikin video. Videoआ साननैसो उनाव नुगोन जोबलायबाय जोबसिगोनसो नेनानै थाबानो जाबाय ओइ नारें फिफांला आरो मोसानाया जोबबाय दां ना दायो मोसानाया जोबथ'बायनो Oi, pikirnya beda lah le. Pikirnya beda lah le. Pikirnya beda lah deh. So, dini dengan sudah tercoba. Ini dengan director babu. Dini tercoba na? Wah. Nih ada yang play. Dini sunset tak kayak tercoba. Gaben ribai moनसे दङ बेखौ suspense दोनथ'नोसै एसे नोंथांमोननि थाखाय थ' दिनैनि थाखाय जोबथ'बाय टाटा बाय बाय बिस्कुट